Actually, जों खोनावो और दन पोरुंखा आगे 25 বছর मुख्यमंत्री का साम तंगनानै मानिक सरकार और बाचावैनो ब बामफ्रन सरकारनि मुख्यमंत्री जाय थांमानि आबन यागला जों खोनागा अब त्रिपुराव सर्न जुगुंखा नै आने yang lama ongkha tei ongkha phirang ongkha joto kisi ongkha joto ni hamkle phaika आबन यागला जों जायगासा मन्त्री कताल फाइका मुख्यमंत्री कताल बिप्लब देव साखवा हिरानि जुग फाइका लुखरा खामानि मांखा एक्चुअली और जों ताबो ओ बाय इलेक्शन दनपुर पाइ बक्स नगर बाय इलेक्शन थांनाय जों 8700 हाय भोट मांखा और दनपुर विधानसभा और नि लुखरा बाहाय दं काहाम दे दं हामिया दे दं जोंनो भोट दिनाय बर भोट दिनाय आबरंनो जों borok be kok salai na phaimani borok ni tongmung nai ne phaimani jono ano o বিশেষ ke oro nini josor bari bisiwo ano daityo rijak oro phaine phaimani pore totally picture juda cinema juda oro ni na oro tipra se amchaye lama tongo na oro nungjangna ti kaham tongo na oro ne lukorok kaham ke tong oro beba kulta chehara se noro no khai wana और चेरेर गोबां प्रो जों दिनै 3-4टा वार्ड जों दूर टू दूर केम्पेन खायका दिनै लुखराव मालायखा बरकनि कक सोंखा बरक जों मालाय कक सालायमानि जतनो खा दुलायजाक चेराय गोबां मा लेखासो मा परिया नुना सरा काकरा सरा सामनु मानिकपुर रगेसि अबहाय अवस्था माने उदनपुर एलाकाव प्रपार एरिया अवस्थासे दिनै बरकनि अबहाय दसा स्कुल करे बागान राबार बागान तमाबो बेबा बुनिया फाव कुंक्लग रंगिया फाव हा तंगनानै सिमिनो हा नक तांलायजाक हानि नक तांलायजा नक किछि काचा आरो तंलायजावो स्क्रेप बागाननि राबार बागान स्क्रेप कलायो नाटगि फालायो बुनि राबार टेपिं खालायो अबहायके न अरन तिब्रा साव थांलाय तंलायजा अर तिब्रा मथा खायनै बाक्सा गारि माचालया अटो माचालया रेशन तिखलाया 110 বছরनि बुरा खरकसा दादु बनी तैनि बाहायनो बाता मानिया अबहाय अवस्था ओ एलाकाव 15 लाख रां हाबनाय एकाउन्ट हमारा तो दूरेनो कथा आब्रक त पगिनो थांसिदि ताबकनि जे अवस्था और नुकमानि आबो बेलायवा नामा सिंसा लुकरक बाय जों कक सालायमानि लुकरक हाबाव अंखारि माया फानो जों बाय फ्लेक्टि अंखारि माया फानो जतनो खा थंनाय जाक फायदि जोंनो जे थंनायरावनो जों थंनो नांसोनाय जोंनो जे सातंनाय रनो जोंनो जे मानथाय सकनाय रनो जों बरंनो जों कायसे फोरोंमोन बिसिनाय जतनो खाथनलायजाक समाय तांलायजाक गाजे फाइनाय विधानसभाव बाय इलेक्शन जोंरो एक्चुअली तिप्रा मथा थांनाय विधानसभा बर किं मेकार तंमानि फैक्टर तंमानि ताबो बाहिन जोंरो फैक्टर नंनाय जोंनो निर्णय खायनाय साबना पाइनाय साबना जाननाय फैयाबा चिनि जन सापोर्टार जतनो मासा मुसुद दङ फैयाबा जों दिनै बेलाय खा खामका दिनै एडिसि विलेज पारानि बुङो तामखा जों थांमानि जरजरि पाराव दिनै एडिसि विलेज सि आ पाराव थांफोराव जोंनो बीजेपी नि गुन्डा बाहिनी रक 6-7 जना फाइजोनो कासका जोंनो ता फाइदि हिगा जोंनो अरनि कुतुलि थांदि हिगा जों बरक बेवालायलिया जों बरक बेचिमि ककतान लायखा जों बरक बे बुलायना तलायनो थांलायलिया बुलायनो तलायनायखौ बुलाय मांखामा जों गोसां फाइलायखा बरक जोंनो सावो नर ताफाय जोंरो उन्नयनखाय बिन्दु मात्रावनो उन्नयननि कुनु सुवाकरै अबहायके बरक गुन्दागिरि खायखौ एक्चुअली त्रिपुरा हावो चिनि हा कामामानि चिनि मानथाय कामामानि जुदि कबैनो नर दृष्टान्त नायनेन मुचुके फाइनाय फाइजर ओ दसर बारे एडिसि विलेज जनरल एकदम नांलायजा अरन लुकरक जतनो किरि करं लायजाक फाइनाय विधानसभा बरक बुद्ध मारनो मारिया काज कासो जागनो आबरनो तै बेलाय किरि करं लायजाक फियाबा चिनि अरनि सापोर्टार तंनाय रक जतनो फान थंलायजाक जों नायलायनाय बस आं 5 तारिख जों ताम खायमान आबान बाय वानसलाय जों फियाबा जतनो खा थंलायजाक जों अर जेबाबे जों खा थंलायजाक जेबाबे चिनि हाई कमान्ड जन निर्देश रु जे जागा बुथ जन नाङो जों आरन रुइ चिं अर जों साबन कप्लाय खायनाय साबन केचन खायनाय जों अलरेडी सालायजाक आबायजों जों दिनै ककपिरि फाइका फले जों कुनु वानना करै कुनु किरना करै जत तिब्रासा चिनि लगेनो दं ओ जे तिप्रासा
रगनर लुगै फाइका मा परिया बानथाय माइया बरनो ले सलिउसननि लामा बवनो होनै सानाय नों सलिउसननि लामा हंगाके अर उन्नयन सिखाय गया अर आर्थ सामाजिक व्यवस्था बेलाय हामिया लेखा रां पैसा करिन बागै जेरैनो स्कुल रहर मेया रां पैसा करिन बागै न काहाम ताङो मेया दै बुकाय रिजा गया ताव अर कुवानि दै नंलाय तंगो हंगाके जोंनो के रां रहरिया बरक बुखाया बेबा जन थैदि कमर सिदि मासे चिन्ति प्रसन हा करिसा हा अबर ताई 5 বছর 6 বছর পরে हंगाके बुइबाय जों सेगिना जानाय साबल जाक अब हमसे आबन बागैनो जों सावो थानसांदे खरां बाक्सांदे याप्रि बाक्सांदे जतन थानसा आबन बे सलिउसन हंगाके आलागे हास्ते खाया साक जों फानमाया साक जोंनि कन्स्टिट्यूशन सलिउसन या साक जों अब बरनो जों फियोनि मांला आबन बागैनो दिनि सभा ताई कतर खायनो नांनाय पालके सभा संसानो नांनाय